हायानो जिउनि गुदि आरो बे हाखौ लानानैनो बर'फ्रा 34 बोसोर एनडिबिआ दावहा नांदोंमोन, एबसुआबो दावहा नांदोंमोन आरो बे हानि मोनथायनिफ्राय जोङो जानगारना थानायखौ जोङो रावबो लुबैया। जायनि जाहोनाव हायानो गुदिखाय, हायानो जिउ खांनायनि फुंखाखाय, हायानो गिबि होननानै जोङो 66 जौखोन्दो हा गैजायै बर'फोरखौ लानानैजों लोगोसे गुबुन जाति जनगोष्ठि जायफ्रा हानि मोनथायनिफ्राय जानगारनानै दङ 17 बोसोर बिपिएफनि राजत्वनि समाव जों दिनै लाख लाख मानसिनो फार्स्ट फैसाबो गारनाङालासिनो जोङो हानि पाट्टा, हानि मोनथायखौ होनो थांगासिनो दं। माबा मोनसे थांखिजों गावसोरखौबा RSS खुलुमदोंना बिजेपिखौ खुलुमदों आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बे गावनि बेक्तिगत खोथा, गावस्रा मा सिक्रेट डिसकासन जादों। खिन्थु आं बेखौसो बुंनो नागिरो, हारिखौ बन्दक होनायखौ हारिया मालाबाबो सहायनो हाखाया। दिनै हारिया बिजिरनायाव फैबाय सोर मा मावदों सोर मा मावाखै, जायनि जाहोनाव हाग्रामाया खर'आव एम्फौ अरनाय बायदि जानानै गोरोन्थिखौ मावनो बांसिन थांगासिनो दङ। 17 बोसोर बिथाङा बर'खौ ख्रिस्टान, हिन्दु, बाथौ, ब्रह्म डिफारेन्स लाबोनानै फोजोबस्रांनायनि लामा लादोंमोन। जों थासेयाव दा हाग्रामाखौ जों बे खाबुखौ मालाबाबो होआ आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरगासिनो दंखायो। 3 लाख बर' ख्रिस्टियानफोर दङ बिटिसिआव, 3 लाख। बे 3 लाख बर' ख्रिस्टियानफोरनि हेफाजाब लानानैनो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ राजु आफादाव गाखोनो हादोंमोन। आरो दिनै जेसेबां हारि माहारिफोर दङ, जेसेबां धोरोम लाग्रा जोंनि हारिफोर दङ, बिसोरो बुजिनाय फैदों जे थांनाय 17 बोसोराव जोंखौ बोखावफ्लेनायनि थाखायनो जोङो जौगानाय मोननो हायाखै, जोंनि बिखानि फिसाखौ जोङो खोमाना लानांदों। बेफोरबायदि दाहाया जोंनि गेजेराव दा फैफिनगासिनो दङ। नंखायनो हाग्रामाया जेसेबांखि सेस्था खालामा मानो बे मालाबाबो साक्सेसफुल जाया। एक्जेक्टलि आं अफिसियेलि बेसेबां खालामदों दिनै मैयासो जों अर्डार होब्लोदों नालाय, हरसेनि गेजेरावथ' हाब्रबा। आंनि खोनानायाव 40सा सुबुंनो हानि फोरमान पत्रखौ दिनै जोङो मावजेनबाय, खिन्थु जों बेखौ मास मोनसे मावनो थांगासिनो दङ, दान मोनसे। बिटिसिआवहाय 9 जिल्ला दङ, 19 सार्कोल अफिस दङ। मोनफ्रोमबो सार्कोल अफिसावनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ रानगोन। आं दहायसो होखांबाय डाटाखौ, दहायसो होखांबाय आङो। जोङो 892 फरेस्ट डिवेलार एक्ट बायदियै थांनाय 8 एप्रिल 2022 मायथाइयाव जोङो होखांबाय धनस्रियाव। 5000खौ जोङो आखाइजों आखाइ थांनाय 1.5 बोसोरनि गेजेराव 5000 मानसिनो हानि पाट्टा होखांबाय। आरो 32टा नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो केटेड्रेल बा सार्भे खालामनानै बिथांमोननो हानि मोनथायखौ जों होनो थांगासिनो दङ, जाखांबाय। आरोबाव नै बावैसोनो जोंनियाव 19,175टा न'खरनो जोङो फरेस्ट डिवेलार एक्टनि रुल बायदियै जोङो मा होनो सार्टिफिकेट, लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट जोङो होनो थांगासिनो दङ। आरो दिनैनि जा मेला, बे मेलानि गेजेरजों जोंहा फोथायनाय दं फ्राय 2 लाखसो मानसिया, 2 लाखनिख्रुइबो बांसिन मानसिया हानि मोनथायखौ मोनगोन। आं बेखौ भिडिअ'आव बुंनो गोसो गैयामोन। हाग्रामायासो गावनि फिसाफोरखौ, गावनि बिमाखौ, गावनि बिनानावखौ गुबुननो बन्दक होनो हायो। जों खिन्थु मालाबाबो गावनि फिसाखौ गुबुननो बन्दक होआ। हाग्रामाया जोंनिनो फंबाय बिदा होननानै जों साननानैसो लाबावो। मा बुजियो बुजिदो। दालालफोरखौ आथिं बुफायनांगौ, जेराव जेलाव हरखायो दालालफोरखौ। नोंथांमोनाबो मोनबा दालालखौ खोन्थाना हो, जों जेलाव हरगोन। बेखौ जोङो होआबानो जाबाय। जोंनि मानसिया मानो फैसा होयो? हाखौ मोनखागोन। जोंनि सरकारा दिनै बिना फैसायैनो हा होनो थांगासिनो दङ, मानो फैसा होनांगौ जाखो? होआबानो जाबाय। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों।
नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन